सुबुंथिनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। जिसुआ मोसाहारिनो रायजो राजाफोरानो न' गंसे लुना होदों। न' गैजायैखौ नुनानै रायजो राजाफ्रा बे थांखिखौ लादों। सुबुं माहारियाव बिथांमोन बायदि सुबुं अनफावरि थायोब्ला खायसे सुबुंनि आंखाला जोबगोनखौ नुहुरो। चिरां जिल्ला भारत भुटान सिमना सान्तिपुर ओनसोलनि सिङाव थानाय 1 नं साम'दैसा गामिनि थागिबि एबा समाज सिबिग्रा गामियारि रायजो राजाफ्रा गंसे गोरिब न'खर एबा रांखान्थियारि गाज्रि हालोदाव गोग्लैसोना थानाय जिसुआ मोसाहारिनो गंसे थिंनि आबुं न' लुफुंनानै होयो। मख'नो गोनांदि, सुबुङा सुबुंनि थाखाय होननाय मोन्थोरखौ फालिनानै अबथिरायै बिफा गोमाजानाय न'खरनि गाज्रि थासारिखौ नोजोर बोनानै दिनै बे गामिनि थागिबि रायजो राजाफ्रा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै लोब लोब ओंखारबोना न'खौ लुफुंना होयो। सुबुङा सुबुंनि खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय बोखांनाय आरो गावजों गाव हेफाजाब होलायनायासो समाज सिबिनायनि मोनसे खामानि। गुबुन गुबुन समावबो बेफोरबायदि हाबाफारिखौ मावबोगासिनो, मावगासिनो आरो उननि समावबो बेफोरबायदि हाबाफारिखौ मावलांबाय थागोन। लोगोसे बिटिआर एबा आसामाव रायजो जानाय साफ्रोमबो रायजो राजा एबा गामियारिफोरखौबो बेफोरबायदि समाज सिबिनायनि खामानिखौ मावनो थाखाय 1 नं सामोदैसा गामिनि थागिबि सत्रास मोसाहारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों गुरैयै खावलायहरदों। गोरिब न'खराव फैनानै न' लुफुंनाय हाबाफारि लादों। नोंथांमोना मा थांखिजों नोंथांमोना बे हाबाफारिखौ लानाय जाखो? जोङो दा जोंनि लकेसना जाहैबाय सान्तिपुर एरियानि नं 1 सामदैसा बे गामिनि। जोङो बे गामिनि जानानैहाय जोंनि गामियावहाय बेबादिनो गोरिब न'खर, बे गोरिब न'खरखौ जोङो नोजोर होनानै बेबादिनो जोङो माने बे न'खरनि थाखाय जाहाथे बियो माने थांनानै थानायफ्राव बेहा गोबां खस्थ' दङ आरो बेबादिनो हाजिरा मुजिरा मावनानै जानांनाय सासे बेक्ति आरो बिनि थाखायनो जोङो बिनि न'खरखौ नोजोर होनानै, बिनि गैयैखौ नुनानै जोङो रायजोयैनो बेबायदि सिद्धान्त लादों दे बेनो गंसे न' लुनो होननानै। बे थांखिखौ लानानैनो जोङो बे दा दिनैनि समावहाय नैबेहाय बिथांनो गंसे न' जों लुनानै होबाय, जाहाथे बियो बे न'आवनो थानानै बिदिनो सान्दुं अखा बेफोरबायदि बारहुंखा बेफोरनिफ्राय रैखाथि मोनो आरो बियो गोजोन बेबादि रेस्टफोरखौ लानो हायो। बे नोजोरखौ लानानैनो जोङो बेनो माने बे रायजोनिफ्रायनो, रायजोनि जानानै माने गंसे न'खौ लुनानै होनाय जाहैबाय। ओरैनो माबायदि स्टाइलनि न' लुनाय जादों बेवहाय? न'आ जों जास्ट बारा गिदिरद्राय लुनाय जायासै, जास्ट माने ओरैनो मोनसे रुमै लुनाय जाबाय। ओमफ्राय जास्ट थानो थाखायल' जों बानायनाय होनाय जादों। जेरैबायदि सुबिदा होनांगौ, जों एथ'ग्राब बेबायदि सुबिदाबो होनो हायाखै। जास्ट बेयो माने बाव थानानै जाहाथे बियो मोजाङैनो उन्दुनो हायो, रेस्ट लानो हायो, बिनि थाखायल' फिसा हिसाबै लुनाय जादों आरो। उननि समाव नोंथांमोना बेबायदि हाबाफारिखौ मावलांनो माबायदि थांखि लागोन? जोङो बुंनो थाङोब्ला सिगांनिफ्रायनो जोङो बेबादि नोजोर होयै होयै न'खौ बानायनानै होबोनाय जादों आरो जों उनावबो बेबादिनो जोङो नोजोर होबावनानै बेबादि होनायनि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन। जों जेसेबां हायो बेबादि जों मावलांबाय थानो नाजागोन। बेजों नोंथांमोननि नैबे हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन आसामनि बा बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामियारि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना मा खावलायहरनो सानो बा मा मेसेज हरनो सानो? आंनिफ्राय मेसेजआ बिदिनो बेनो माने जोङो गावजों गाव जुदि नायलायनानै बेबादिनो गोग्लैसोनाय मानसिफोरखौ जोङो जुदि बोखांनानै जुदि लाबोनो हायोब्ला जोंनि गामियाव बा जोंनि समाजाव बेबादि जौगानाया फैगोन। जाहाथे जोङो गाव गावनिखौल' नोजोर लायालासिनो सासे गामियाव गोग्लैसोना थानाय मानसिखौ जुदि लाबोफानो हायोब्ला बियो माने मानसिनि जे गुन मावनांगौ दायथ' बेफोरखौ मावफुंनानै होनाय जागोन। आं बेखौ खावलायनाय जाबाय आरो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।